बैरबखुन्द बियाबाव हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखाथि मोननो हानाय बायदि हरनि समाव सोरां बाहायनो टर्च लाइट राननानै होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। अदालगुरि जिल्ला 38 नं बैरबखुन्द बियाबनि सिङाव थानाय बोरला आरो सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय भारत भुटान सीमाजों नांजाबनानै थानाय माखासे गामि आरो ओनसोलफोराव थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो भुटान हाजोनिफ्राय गामि फारसे आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोनि उदखाराव माब्लाबा न' बां सिफाय जालांनाय, बबेबा समाव बोसोरसेनि थाखाय थिनानै दोननाय माइ माइरं जालांजानाय, माइ आबाद फोथार गाग्लिलांजानाय बायदि जेंनाफोरनि जाथाय सोमजिनायखौ सानफा एफा बांबोनो हमनायखौ नुनो मोन्दों। बेखौ नोजोर बोनानै बियाबनि एमएलए थामहिनबा बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनैनि सानाव हाग्रानि मैदेरनिफ्राय एसे रैखाथि मोनगोनखौ नोजोर बोनानै बोरला आरो सान्तिपुर बिसिडिसिआव माइ आबाद फोथाराव न'सा न' नेनायनि गेजेरजों मैदेरखौ आबाद फोथाराव हाबनायनिफ्राय होस्रां हरनो हानजायै न'सा थाग्राफोरनो बियाबनि आवथायाव थानाय आमलाइगुरि गुदि आरो गेजेर फरायसालिनि गेवलां फोथाराव गं 50निबो बांसिन टर्च लाइट राननानै होदों। भैरबकुन्द समष्टिनि सा बाहागोआ भुटान आरो अरुणाचल हाजो नांजाबनाय आरो बेनिखायनो बे ओनसोलाव मैदेर आरो मानसिजों गोबां समावनो एसे नारा नाथा जुजिलायनाय जायो। आसलथे बे ओनसोला हाग्रामा ओनसोलमोन। दा बे हाग्रामाफोरखौ सेफायजोबनानै मानसिफ्रा बेहाय आबाद मावनो लाबाय, न' बां लुबाय आरो मैदेरहा थानो जायगा गैला। बेनिखायनो थानो आरो जायगा गैयै लोगोसे जानायनि आदार मोनैखाय गामि गामि हाबनानै मालाबा मानसिनि न' बांबो सेफायो, मानसिबो बुथारो। बिदि घटना जाबाय थादों। लोगोसे माइ दै बायदिसिनाखौ जानानै धंस खालामो। दा सरकारनिफ्राय बेबायदि पार्मानेन्ट सलिउसन दाबो दिहुननो हायाखै। बेबायदि हिसाबै टेम्परारि बेजों जे खोब माबा गिदिर सलिउसन जागोन बेबायदि नङा, खिन्थु जास्ट रायजो राजाखौ जाहाथे सिगां नुनानै मोनायाव जिहेतु खोमसियाव मैदेर फैबा नुसना आरो मैदेरा ओरैबायदि माबा आथिङा नरम जानायखाय बिसोर फैयोबाबो जों जेबो आन्दाज मोना, साउन्ड जेबो सोदोब जाया। बेनिखाय फैदोंना फैयाखै बेखौ गम मोना। दा बेनिखाय खारग्रोनो जा सुबिदा जेबो थाया जायो। बेनिखायनो मानसिफ्रा अन्तत मैदेरखौ नुनानै खारनानै गावखौ बासायनो हायो बेबायदि राहा मोनथों होननानै टर्च ओनसोलाव रानना होनाय जादों। गामि गंसेयावथ' बहाबा 100 खान गाहाम न'खर दं। दा न'खर न'खर होजोबनो हायाखै, खिन्थु अन्त साब्रैजों साबाजों गंसे टर्चखौनो इउज खालामलायनानै ज' थालायनानै जाहाथे अन्तत मैदेरखौ होनाय लोगोसे खारनानै गावखौ बासायनो हानाय बेब'स्था खालामनायनि थाखाय बे टर्चखौ रानना होनाय जादों। रायजोफोरनोथ' गोबांखौ नांगौमोन, गोबां होनो हायाखै। आं खावलायदों बेखौनो रायजोफ्रा बेखिनिखौ लानानै गाव गावनि ओनसोल, गाव गावनि गामिखौ जाहाथे एसे मैदेरनिफ्राय बासायलायनो खामानि मावो बेखौनो खावलायबाय। जों आरो दिनै मोननै प्राइमारि कमिटिनि सुबुंफोरनो होनाय जादों, सान्तिपुर आरो बोरला प्राइमारि कमिटिनो। आरो हाजो सेराव थानाय प्राइमारि हिसाबै जोंहा आमजुलि दं, ओमफ्राय माबा दं साब्रितला दं, आरो ओमफ्राय सपनगाव, मोनथाम प्राइमारि दंबावो। आरो लोगोसे माबा माजुलि मोननैबो पार्ट 1 पार्ट 2 मोननैहाबो मैदेर फैयो। बेनिखायनो मोननै गासै मोनबा प्राइमारि कमिटि दाबो मैदेर हाबग्रा बिदि प्राइमारि कमिटि दं। आरो बेफोरावबो जों उनावहाय होलांनो नाजागोन, खारन दिनै बेयाव होबाय होननानै गम मोननाय लोगो लोगो बिथांमोनाबो लुगैगोन। बिथांमोननोबो जों जिखिनि हायो होनो नाजालांसै। आरो बेबायदिनो अन्तत मोनसे जास्ट गावखौ बासायनो हानाय बायदि मेजार हिसाबै जों बे टर्चखौ राननाय जादों। आसा खालामदों रायजोफ्रा बेजों अन्तत गावखौ बासायनो हागोन, गावखौ माबानो हागोन। मैदेरखौथ' होबथानो हाखाया, गावसोर गोसो जानानै थाङाबा जों बेखौ होनानै होखारहरनो हाया। खिन्थु जों अन्तत नुग्रोनानै बासायनो हागोन, खारनो हागोन। बेखिनि राहा जाथों होननानै जों बेखिनिखौ होनाय जादों।